Back to Goodly Solution Channel. So फरायसालि नोंथांमोनाथ' बयबो मोनथिखाबाय जानांगौ आरो जायफोर मोनथियाखै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन जे नोंथांमोननि एसएसएलसि आनजादा 2022 मायथाइनि जा एसएसएलसि आनजाद बेनि एसएसएलसि आनजादनि रुटिनखौ फोसावबाय आरो बे रुटिना थांनाय 7 जानुवारियाव फोसावदों आरो बेनि अफिसियेल नटिफिकेशनखौ अफिसियेल प्रग्रामखौ सेबाया होबाय बेनिफ्राय दा बेनि जा प्रग्रामाव जा दङ नोंथांमोननि रुटिन बायदियै बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों होनो नागिरदों दा बेवहाय दा गिबि सानखालि नोंथांमोननि एग्जामा 15 तारिख खालि जागोन थामहिनबा 15 मार्च 2022 बे जाबाय टिउसडे बे खालिनिफ्राय नोंथांमोननि आनजादा जागायगोन बुंनो थाङोब्ला नोंथांमोननि आनजादनि समा जोबोर खाथिथारसै बांद्राय सान गैला बेखायनो फरायनायखौ नोंथांमोना रेगुलार मेनटेन खालामनांगोन बेनिफ्राय दा रुटिन बायदियै नोंथांमोना बे 15 मार्च 2022 मायथाइयाव स्टार्ट जागोन बेनिफ्राय गिबि सानखालि बेवहाय दङ इंलिश आरो बेवहाय गासैबो साबजेक्टफोरानो नोंथांमोना मर्निं टाइमावनो जाजोबगोन मर्निं 9 बाजिनिफ्राय 12 बाजि रिंगासिम 3 आवार्सनि बे टाइमा जाहैबाय 3 आवार्स बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 17 खालि दङ 17 खालि बेनिफ्राय 17 खालि बे मार्चनि 19 तारिख खालि दङ बे थार्सडे जायो आरो बेवहाय एमआइएल दङ एमआइएल जायफोर फरायसा बिथांमोना मा एमआइएल दङ मडार्न इन्डियान लेंगुवेज जेरैबायदि बड' जानो हागौ बा सोरनाबा एसामिस जानो हागौ बेनिफ्राय जा एमआइएलखौ लादों नोंथांमोना बे सानखालि होनो नांगोन बर' फरायसाफोरा बड'खौ होनो नांगोन बेनिफ्राय सोरबा फरायसाफोरा जुदि अल्टारनेटिभ इंलिश लादोंबा बिथांमोना बे सानखालिनो होनो नांगोन बे जाहैबाय 17 मार्च 2022 मायथाइ बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बे 21 मार्च आरो बे जाहैबाय मंडे बेवहाय जेनेरेल मेथामेटिक्स दङ स' जेनेरेल मेथामेटिक्स सानखान्थि दङ आरो नोंथांमोना जेबो जिंगा सिनो नाङा बेवहाय गोबां गिफ्ट दङ नैबे 19 सानखालि दङ एमआइएल बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना फरायनो थाखाय गोबां सम मोनगोन बेवहाय 18 गैया 19 गैया 20 गैया नोंथांमोना मिनिमाम सानथाम बा सानब्रै बेबायदि नोंथांमोना फरायनायनि बेयाव मोनसे टाइम गेप दङ बेवहाय नोंथांमोना मोजाङै प्रेक्टिस खालामबानो नैबे जेनेरेल मेथामेटिक्सखौ मोजाङै मार्क लाखिनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट बेनि उनाव दङ 25 मार्च 2022 बे जाहैबाय फ्राइडे आरो बे फ्राइडे खालि जेनेरेल साइन्स दङ बे जेनेरेल साइन्सआवबो नोंथांमोना फरायनो थाखाय गोबां बेवहाय बन्द मोनदों बेवहायबो गासै 3 डेज नोंथांमोना मोननो हादों स' नोंथांमोना बे 3 डेजखौ ओरैनो हगारालाबासिनो मोजाङै जुदि फरायब्ला नोंथांमोना बे जेनेरेल साइन्सखौबो मोजाङै मार्क लाखिनो हागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय 28 मार्च 2022 आरो बे जायगाया मंडे बेवहाय गेप होना बुङोब्ला बेवहाय बेसेबां दङ 26 27 हमना ला बेवहाय बे साननै गेप दङ बेवहाय साननै गेपनि उनावनो नोंथांमोना नैबे ससियेल साइन्स एग्जामखौ होनो नांगोन बेनिफ्राय बेनि थाखायबो नोंथांमोना साननैयाव मोजां फरायब्लानो ससियेल साइन्सखौबो मोजां उथ्रिनो हागोन मोजां मार्क लाखिनो हागोन बेनिफ्राय गुबुन फारसेथिं ससियेल साइन्सनि उनाव फैबाय 29/3/2022 आरो बेवहाय जेबो गेप होनाय गैया जायफोर फरायसा बिथांमोना इलेक्टिभ साबजेक्ट लादों बे हिसाबै साबजेक्टफोरा बेवहाय प्रग्रामाव होखानाय दङ आरो नोंथांमोननो बे प्रग्रामखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखानाय जागोन नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानैबो बेखौ डाउनलड खालामनानै चेक खालामना लानो हागोन आरो बेवहाय रिटेल दङ बे 29 मार्चआव दङ रिटेल दङ मिउजिक दङ जायफोर टुरिज्म एन्ड हस्पिटेलिटी बेफोरखौ लादों बेनिफ्राय एग्रिकालचार बेफोरखौ होनो नांगोन नोंथांमोना 29 मार्च सानखालि आरो गुबुन फारसेथिं बे आफ्टारनुनावबो बेबायदि होनाय दंमोन मणिपुरि बा जायफोर बड' इलेक्टिभ दङ बा मणिपुरि इलेक्टिभ बेफोरबायदि सानथालि इलेक्टिभ बेफोर एसेबां इम्पर्टेन्ट नङा नोंथांमोननि थाखाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जायफोर फरायसा बिथांमोना इलेक्टिभ साबजेक्टखौ हिन्दी लादों बिथांमोना 30 मार्च 2022 सानखालि होनो नांगोन स' बेखिनियानो जाबाय सेबाया फोसावनाय एग्जामनि प्रग्राम 2022 मायथाइनि एसएसएलसि आनजादनि एग्जामनि प्रग्राम स' आसा खालामबाय नोंथांमोन गासैनिबो आनजादा 2022 मायथाइनि एसएसएलसि आनजादा गासैनाबो मोजाङैनो जागोन मोजाङैनो एग्जामावनो जिरायनो हागोन आरो दासान्दि जा गभर्नमेन्टआ फोसावफिनबाय गोदान एसअपि कभिडनि अनजिमाया कर'ना भाइरासनि केसा बांनायनि थाखाय गभर्नमेन्टआ मोनसे गोदान नटिफिकेसन फोसावफिनबाय
बे नटिफिकेसनखौ फल' खालामनानै नोंथांमोना न'आवनो जाहाथे मोजाङै फरायो बेनिफ्राय बुजि मोनैफोरखौ जोंनि भिडिअखौ नायनायनि गेजेरजों मोजाङै सोलोंनो हागोन बेनिफ्राय फैबाय थानाय भिडिअ नोंथांमोननो बिदिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फिन नुजाफिनगोन थेंक इउ फर वाचिं